दिनै सानसेनि हाबाफारि लानानै टिपकाय GKB कलेजनि फ्रेशमेन ससियेल डेखौ जोबोद गाजा गोमजायै GKB कलेजनि प्रिन्सिपाल मानगोनां डनराज लाल बिथाङा मेहेरगोनाङै जाफुंसार होनो हायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो परबतजरा इउपिपिएलनि TCLCCनि मास्टारगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा आरो गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि एकाडेमिक रेजिस्टार डक्टर मनजिल बसुमतारी बिथाङा बाहागो लायो आरो बाहागो लाबावो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाववारि बिथाङा दिनै सानसेनि हाबाफारि लानानै टिपकाय GKB कलेजनि फ्रेशमेन ससियेल डेखौ जोबोद गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुङो। लोगोसे ओनसोलनि बर' समाजनि आफादगिरि रन्देश्वर ब्रह्म आरो कलेजनिनो कमिटि सामलायगिरि बिबिसन ब्रह्म बिथां आरो गोदानै एडमिशन लानाय फरायसाफोरखौ कमिटिया बरायो। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे टिपकाय हालामनि जे डिग्री कलेज बेवहाय बिथांमोना गोदान फरायसा बरायनाय फ्रेशमेन ससियेल डे बेखौ खुंदों आरो बेयाव गिबियावनो गासै बेयाव गोदान फरायसा फरायनो फैनाय आरो लोगोसे फरायफुनाय फरायसाफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बिथांमोना जाहाथे बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे फसंथाननिफ्राय कलेजनिफ्राय गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइ लालांनो हायो आरो इयुन समाव जाहाथे गावबा गावनि जिउ राहा लामा दानायाव डिग्री बेनिफ्राय लानानै बिथांमोना गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाहैनाय आरो गुबुन गुबुन जिउ राहा लामायाव बिथांमोना जाहाथे जायगा लानो हायो बेखौ जोङो आर'ज गाबो आरो बेजों लोगोसे आथिखालनि जे मोनसे ट्रानजिशन समाव जोंनि फार्स्ट सेमिस्टारनि फरायसाफ्रा डिग्री फरायनायनि माखासे कर्सनि पेटार्नाव बिथांमोना जिबादि सिरियास जानांगौ बेखौ जोङो सिरियासलि थांनो थाखाय खावलायदों मानोना बिथांमोना रेगुलार क्लासाव फैनाय एसाइनमेन्ट एबा सेसनेल आनजाद होनाय बेफोर गासैबो बिथांमोननि थाखाय मार्किंआव एडेड जायो बेखौ जों मिथियो दा नंखायनो जों खावलायो जे फरायसाफ्रा गुदिनिफ्रायनो डिग्री फरायनायाव जाहाथे बयबो सिनसियार जायो अब्लासो जोङो माने बेवहाय गोग्गो सोलोंथाइ लानायनि मोनसे राहायाव जोङो मोनसे पजिटिभ स्टेपाव आवगायनो हायो। फारसेथिंजाय जों बाख्नायनांगोन बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे टिपकायनि कलेजा गोबां रोखोमनि जोंनि गोजौ थाखोनि सोलोंथाइनि आंखालखौ 1999आव गायसनजानायनिफ्राय बिथांमोना बेयाव नारा नाथायै बाहाय सुंथाबोदों आरो दिनैसिम जों मिथियो बे कलेजा माने आथिखालाव दाबो भेन्सार हिसाबै सोलिदों आरो बेखायनो दिनै जोङो मोनसे आसा दं जे आसाम सरकारजों आरो बावहाय जोंनि बावैसो जि मोनसे एकर्ड जालांबाय बेवहाय 2020आव 27 जानुवारियाव जे माने एकर्ड जालांबाय आरो बेवहाय 6.3 मोनसे क्ल'जआवहाय भेन्सार स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि प्रभिजन दङ। दिनै बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसआव मोनसे इनिसियेटिभ दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ स्टेप लागासिनो दङ जोंनो फोरमायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबिग्रा आफाद हिसाबै आरो थाबैनो मावफुंनांगौ हिसाबै जों दिनैबो खावलायो जाहाथे नैबे गुरुदेव कालीचरण ब्रह्म टिपकायनि जे कलेज बेबो बे प्रभिन्सियेलाइजेसननि 1 नाम्बार फेजआव बेबो जायगा मोनलांनांगौ होननानै जों एबसुनिफ्राय हास्थायो आरो बेजों लोगोसे बेवहाय जिखिनि डेभेलपमेन्टनि थाखाय ओनसोलाव कलेज डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि माने अनसुंथाइ फैनांगौ बा जानांगौ बेफोरबो बे ओनसोलाव मोननांगौ मानोना आथिखालाव गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय गोबां इनस्टिटिउसनाव गोबां एजुकेशनेल एडभान्समेन्टनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद बायदिसिना गोनांथि दङ लाइब्रेरि डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै माने कम्पिउटार फेसिलिटिनिफ्राय लानानै इलेक्ट्रिसिटिनि 24 आवार्स फेसिलिटिनिफ्राय लानानै बेफोर गासैबो मोनफा मोनफा फसंथाननि गोनांथार थासारि आरो बेखायनो जोङो मिजिंथियो आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन इयुनाव बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजा माने कन्ट्रिबिउट होलांगोन समाजाव माहारियाव आरो बे टिपकाय हालामाव मोनसे मुंदांखा फसंथान हिसाबै बियो गनायजानाय मोनगोन। थांनाय जुलाइ दाननि जोङो 22 अक्ट'निफ्राय लानानै प्रफेसर लाइस्राम लादु सिं जाय बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो बिथाङा कारापसन केसाव आरो बावहाय माने आसामनि डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन प्लास CM स्पेशल भिजिलेन्स बिथांनि सायाव केस इनभेस्टिगेसन जानानै बिथाङा अलरेडि गिल्टि जाय मोनसे मोनजानानै दङ बेजों लोगोसे बिथाङा बिनिखायनो बिथांखौ एरेस्ट खालामनो थांनायनि सिगां बिथाङा हाइकर्टनिफ्राय प्रि एरेस्ट बेल एबा एन्टिसिपेटरि बेल बिथाङा लानानै दं आरो बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव बेखौ इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय जों आन्दलन खालामदों आरो बे आन्दलना सोलिगासिनो दङ नाथाय बिथांखौ दान मोनसे लिभाव दोननानै आसामनि मानगोनां गभर्नर बिथाङा दिनै आरो बेखौ माने
अफिस खालामनायनिफ्राय बेखौ गोजानाव दोनाखै दा बेखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा कलेज एफिलिएटेड कलेजाव जि सोमावसारनाय लादोंमोन बियो मैया बियो मोनसे माने क'क्राझारसिमावहाय बे जोबथ'नानै दङ नाथाय जोङो इयुनाव बिथांखौ होखारनांगौनि थाखाय दिनै माने जोङो मोनसे गिदिरथार इउनिभारसिटियाव आरोबाव मोनसे धरनानि हाबाफारि लागोन बेखौ जों थाबैनो फोसावगोन आरो बेजों लोगोसे बिथांनि जि केस जों मिथिगौ बिथांनि केसआ माने चार्जशिट रेडि जाबाय आरो बिथाङा थाबैनो जोबथेसालिनि माने सिङाव हाबनांगोन बेखौ जोङो मिथिनो हायो दा नंखायनो जोङो दिनै बिथांखौ बेबायदि मोनसे गिदिर फसंथानाव सासे काराप्टेड भाइस चेन्सेलरखौ दोनबाय थानाया जोंनि थाखाय मोजां नङा होननानै जोङो बेखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरोबाव आसामनि मानगोनां गभर्नर प्लास बिथाङा इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथांखौबो जोङो खावलायदों जे दिनै बिथाङा गाव मोनसे तदन्त खालामनायनि रिपर्ट बिथाङा दिनै होनो हायाखै मानोना बिथाङा जि तदन्त खालामदोंमोन बियो मोनसे क्रिमिनेल प्रसिडियर सोलिबाय थानायनि माने उल्थायै बा बिनि पेरेलालि जेबो मोनसे तदन्त बाहाय सोलिनांगौनि जुक्ति गैया आरो बे भेलुलेस नंखायनो बिथाङा दिनै बिथांनि जे कारापसननि एलिगेसन जेसेबां दङ बाहाय रां जाख्ल'नाय बावहाय थगायनानै सासे फरायसाखौ स्कलार एडमिसन होनाय आरो बेबायदिनो माने गुबुन गुबुन रोखोमनि बिथाङा जिबायदि माने एडमिनिस्ट्रेसनखौ मोजाङै सामलायनो हायाखै बे गासैबो बिथिङाव बिथांमोना दिनै माने बिनि रिपर्ट बाहाय जेबो होनो हायाखै खार'ना बे अलरेडि माने एक्युज जानानै दङ बे अलरेडि गिल्टि जानानै दङ जायनि सायाव दिनै बिथांनियाव आयेनारि मोनसे राहाजों एक्सन जागोन नाथाय बिनि समाव बिथाङा बे इउनिभारसिटियाव थानो मोना आरो बेखौ जोंनि दाबि दङ आरो बेखौ माने बोखारागौ माने जोंनि आन्दलना सोलिलांबाय थागोन बेखौनो बे समावहाय नोंथांमोननि बे निउस चेनेलखौहाय साबायखर बावग्रोयो नोंथांमोना दिनैनि बे जेनाखि फ्रेशमेन ससियेल डे बे हाबाफारियाव नोंथांमोना निउस लांनो थाखाय नोंथाङा फैदों साबायखर बावो आरो आंबो थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे हाबाफारियाव लोगो लाफानो हानानै दानो आंनि मेसेजआ बेनो जोंनि देग्लायनिखि जे गोदान फरायसुलिफ्रा बे फरायसालिमायावहाय मुं थिसनफैबाय बिसोरनिसिम आं बेखौनो बुंनो नागिरदों जे बिसोरनि इयुन जे भबिष्यत बियो मोजां जाथों आरो लोगोसे दानि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव जे गोदान सोलोंथाइ नितिखौ जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया इमप्लिमेन्ट खालामबाय बे गोदान सोलोंथाइ नितिखौ जाहाथे जोंनि फरायसा आरो फरायसुलिफ्रा दानिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो जाहाथे क्लियारलि मोजाङै मिथियो बेनि थाखायहाय आङो जोंनि फरायसा आरो एस वेल एस जोंनि फोरोंगुरुफोरखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि गेजेराव जेबो कनफिउजन थाया आरो इयुनाव जोङो मोजाङै गियानफोरखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे आवगायलांनो हायो बेखौनो आं मिजिंथियो Yes. Sir, I want to ask one question. Sir, you have come here by a chief guest. So, what you are going to say about this GKB Degree College? This college is a very good college because I've been here. This is not my first time. I've been here several times, and whenever I come here, I feel very happy because I have some emotional attachment with this area. Since very beginning, I've been here. I've been working and looking after this area with some of my friends. And today also I'm very happy that I've been invited here as a guest. So I would like to thank the organizers for having invited me over here as a guest and for also having given me this opportunity to share some of the important things with our newly admitted students. To the small students from this college, what you are going to give message for the students? I just would like to say that students who have been enrolled here this year, first of all, I should congratulate them because they have got the opportunity to be admitted in this institution, and through this institution, our children will be getting the higher education. And at the same time, I will appeal to all our students to come to college regularly so that they don't miss any class. That's what our expectation is, because we have introduced the new education policy from this year, and as per this policy, our students should attend the classes regularly. They should not bunk any class, they should not miss the class, they should come to the college regularly if they want to build their career. गिबियावनो आङो जे जोंनि मिडियानि सिमांनि रोजा रोजा साबायखर थाबाय जे जोङो दिनै फ्रेशमेन ससियेल डेखौ खुंफुंनो लादों जे हिसाबै हाबाफारिया जोंना जाफुंबाय दा बाहाय मोजां आलासिफोरखौ जों लेंहरनाय जादों दिनै जोंनि मेइन आलासिफोरखौ लेंहरनायनि थांखियानो बेनो जे जोंनि बे कलेजआ जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव एफिलिएटेड जायनि थाखाय जोङो जे जोंनि गोदान शिक्षा नीतिनि बिसयै जोंहा मिथिनायनि बा जों मिथिब्लाबो जोंनि छात्र छात्रीफ्रा मिथियाखैमोन बेखौ जोंनि मानगोनां रेजिस्ट्रार सारा दिनै बे
फ्रेशमेन ससियेल डेनि गेजेरजों बिथाङा बिबुंथि लानानै मोजां फोरमायनानै होलांदों जे निउ एडुकेसन पलिसिया मा आरो बेनि गेजेराव जोंनि लेंहरजानाय आलासि मानगोनां सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारि साराबो बिथाङाबो मोजां बिबुंथिनि गेजेरजों जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलखौ मारै जौगाखांनो हायो आरो जोंनि बे कलेजा माबायदि बे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ हमथानानै दं बेनि फरायसुलिफोरखौ मारै जोङो गोजौ फारसे दैदेनलाङो बेनि बिसयै बिथाङा मोजां एडभाइस होलांनानै जोंनि सात्र साथ्रिफोरखौ मोजां मोनसे प्लेटफर्म होनो नाजादों आरो गियान होदों बेनि थाखाय बिथांनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो लोगोसे नुजाफैनो हानाय जोंनि परबजरा ओनसोलनि TCLC चेयारमेन बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैनानै जे बे ओनसोलनि जोंनि गुरुदेब कालिचरण ब्रह्म कलेजा बेसेबां गोनांथि बेनि बिसयै आरो गुरुदेबा जोंनि थाखाय मा हाबाफारि मावलांदोंमोन दा बेखौ लानानै जोंनि बे कलेजा जे बे ओनसोलाव शिक्षाखौ माबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौ आरो मारै दिनैनि शिक्षाया जाबोदों बेनि बिसयै आरो डेभेलपमेन्टनि बिसयै बिथाङा मोजां बिबुंथि होनानै जोंनि कलेजखौ मोनसे जोंनि बाहाय मावबाय थानाय फोरोंगिरि बिथांमोनखौ निस्सयबो मोनसे आसा जगायना होदों आरो लोगोसे आं सान्दों बे कलेजा निस्सयबो जों डेभेलप खालामनायाव जे जोङो जौगासार जागोन आरो सानसेबाबो प्रभिन्सियेलाइज जागोन होननानै जों आसा खालामदों आरो जे बेनि सात्र साथ्रिफ्रा मोजाङै मोजां जोङो मोजां खालामनानै जोङो इयुनाव मोजां मोनसे कलेज आरो मोजां सात्र साथ्रिफोर दानो हागोन आरो बे ओनसोलखौ जोङो मोजां खालामनो हागोन बेखिनि आसाजों जों दिनै नाजाबोगासिनो दं हर सान बे ओनसोलखौ डेभेलप खालामनायनि लोगोसे बेनि सात्र साथ्रिखौ मोजां खालामनाय बेनि समाजखौ मोजां खालामनो थाखाय जोङो अराय सम नाजाबोदों बे सानसे जाफुंसार जागोन होननानै जों आसा खालामदों बेखिनि बुंनानै आङो बयनिसिमबो मिडियानिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर दाब दाब जायगानिफ्राय जे स्टुडेन्टफ्रा बाहाय फरायफैयो नाथाय बाहाय थानायनि केपासिटि हस्टेलफोर दङ नामा दा जोङो फार्स्ट एन्ड फरमस्ट बेनि सिगां जोङो मोनसे बेनाराव एड होदों जे हस्टेल फेसिलिटिखौ जों होगोन निस्सयबो होननानै बेनि थाखाय जोङो अलरेडि जोंनि गभार्निं बडिया रायलायनानै जायफोर सात्रफ्रा इन्टारेस्ट दं बिसोरो हस्टेल एडमिसन लायोब्ला एटलिस्ट 20 स्टुडेन्ट बा 10 स्टुडेन्टआ जुदि बाहाय जुदि हस्टेलाव थानो गोसोबा जों बेनि थाखाय प्रभाइड खालामगोन होननानै जोङो अलरेडि एडआव होदोंमोन आरो नाथाय सात्रफोरखौ जों नुनो मोनाखै हस्टेलाव थानायनि थाखाय जुदि सात्रफ्रा जुदि थायोब्ला जों निस्सयबो होगोन आरो हस्टेल फेसिलिटिखौ आरो बेनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव अलरेडि प्रप'जाल होनाय दङ जे जोङो सानसेबाबो बे हस्टेलखौ मोनगोन होननानै जानायनि सायावहाय दिनै आंनि सात्र साथ्रिखौ बेखौनो मेसेज होनो सानदों जे फ्रेशमेन ससियेल डेनि गेजेरजों जोङो मोजां मोनसे गोदान सात्रफोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि सात्र साथ्रिफोरखौ मोनसे गावजों गाव सिनायथिजों लोगोसे आरो बे कलेजनि मोजां मोनसे प्रगतिनि बा डेभेलपमेन्टनि हास्थायनानै आरो बे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ जोङो मोजां जागोन होननानै बे फ्रेशमेन ससियेल डेखौ खुंफुंदों आरो बे कलेजा मुंदांखा जागोन होननानै जों आसा जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक